खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनिफ्राय आसाम विधान सभानि बाजेट जथुमाया जागायबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजा सोरखारनि बाजेट जथुमाया दिनैनो गिबि। थांनाय गोबाव बोसोर सदनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सासे गोख्रों केबिनेट मन्थ्रि महरै हाबा मावदोंमोन। दिनैनि गिबि बाजेट जथुमानि सिगां सदननि बाहेरायाव कंग्रेस हानजा एबा बेरेखा हानजानि एमएलएफोरा बेरेखा सोमावसारो। बबेखानि बिपिएफनि एमएलएफोरखौ बेरेखा सोमावसारनाय हानजाजों थाफानाय एबा बेरेखा खालामफावनाय नुनो मोनाखै। सेना समष्टिर जेखिनि परियालक एतियाলৈके विद्युत संযোग बाकी আছে তাৰ উপৰিও আমি দেখিছো যে সেনা সমষ্টিৰ যেটো লোড ডিমান্ড আছে পিক আৱাৰ লোড যেটো ডিমান্ড আছে সেই ডিমান্ড অনুসৰি এতিয়ালৈকে ষ্টেচনবিলাক সম্পূৰ্ণৰূপে বনোৱা হোৱা নাই। মই যিমানটো ৰুলটো পঢ়ি দেখিছো মানে আজিৰ কাৰণে নহয়, আজিতো আপোনালোকে এডমিনিষ্ট্ৰেটিভ ওপৰত ক'ব খুজিছে কৈ দিয়ক, তাত কোনো আপত্তি নাই, সেইটো কথালৈ আপত্তি নাই। কিন্তু যেতিয়া স্পীকাৰ এজনক প্ৰশ্ন কৰা যায় যে নহয় আপোনাৰ কথাটো ভুল, তেতিয়া আমি অকণমান ব্যস্ত যোৱাৰ এটা প্ৰয়োজনীয়তা থাকে। ৰুল 56 दिनैनि आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमाखौ बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया दैदेनो। मख'नो गोनांदि बाजेट जथुमाया फैगौ 13 आगस्ट खालारसिम जागोन। देग्लाय गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि सदनाव सासे आइजो रांखान्थि मन्थ्रिया बाजेट गथायगोन। रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेवगा फैगौ 16 जुलाइ खालाराव बाजेट गथायगोन। दिनैनि गिबि जथुमाव मोब्लिब नखर बिफाननि सायाव सावरायलायनाय जायो। फुंनि 9:30 जागायनाय उनाव सोंथि सोंनाय समाव सदनाव दावराव जायो। बेरेखा हानजानि एमएलएफोरा सोरखारखौ माखासे सोंथि सोंनानै सदनाव दावराव खालामनाय नुनो मोनो। दिनैनि जथुमाव मोब्लिब बिफाननि मन्थ्रि बिमल बराखौ शिबसागर समष्टिनि एमएलए अखिल गगैआ सोंथि खालामदोंमोन। अखिल गगैनि सोंथि सोंनायाव गोरोन्थि जानायाव सदनाव दावराव जायो आरो बिथांनि सोंनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो मिनिफ्लांनो गोनां जायो। बेसेन बांनायनि सोमोन्दै बेरेखा हानजाया सोंथि दैखांनो नागिरनायाव सदनाव बेसेन बांनायनि सायाव सोंथि सोंनो खाबु होयैयाव दावराव दावसि जायो आरो कंग्रेस हानजानि एमएलएफोरा सदनखौ नागारो। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।